खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ BPFनि MLA सेवनि महिलारिया क'क्राझारनि जौगाखांनायनि थाखाय मन्त्रि मासि नागिरदों। गोदानै सायख'जानाय BPFनि MLA सेवनि महिलारिया फैबाय थानाय आसाम सरकाराव मन्त्रि मासिनि थाखाय गोसो जानायखौ फोरमायदों। बियो क'क्राझार आरो खाथि खालानि ओनसोलफोराव जौगाखांनाय खामानिफोराव गोख्रैथि लाबोनायाव मदद खालामगोन। क'क्राझार टाउननि प्रगति भवनाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे बरायनाय हाबाफारियाव महिलारि बिथाङा बुङो दि मन्थ्रिनि बिबान होयोब्ला बिथाङा बांसिन गोहोम गोनाङै बिहोमा होनो हागोन। सासे आइजो MLA महरै आं फोथायो दि जुदि आंखौ मन्त्रि मासि मोनोब्ला आं बांसिन जौगाखांनाय खामानि मावनो हागोन। क'क्राझारआ मोनसे गोनांथार राजथावनि बियाब आरो दासिमबो गोबां जौगाखां बिथांखिफोरनि गोनांथि दं होनना बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुङो। महिलारिया बेखौबो बुंदों दि राजखान्थियारि थांखिफोरखौ उदां गोसोजों फोरमायनानैसो मोननो हायो। बावैसो बिसायख'थियाव देरहासारनायखौ नोजोर होनानै बिथाङा बुंबावो दि सुबुंफोरा बिथांखौ MLA जानो थाखाय सिगांनिफ्रायनो हेफाजाब होखाबाय आरो दा बिथाङा सरकाराव बांसिन बिबान मोनगोनखौ मिजिंथिदों। बे हाबाफारियाव मददगिरि जायगानि थागिबि आरो दोलोनि मावथिफोरा नुजाथिदों, जाय बिथांमोनहा आर'नाइ आरो जाफिजों लोगोसे दोरोङारि असमिया आरो बर' हारिमुआरि मुवाफोरजों बिथांखौ बरायदों। सेवली महिलारिया बावैसो 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव क'क्राझार बिधान सभा बियाबनि मासिखौ गोबां फारागथिजों देरहानो हादों, जायनि थाखाय बे ओनसोलाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि थाथायखौ गोख्रों खालामदों। नैथि खौराङाव दङ BTCनि देरहासारनाय NDA बिजाथिफोरखौ बड'फा हारिमुआरि कमप्लेक्सआव मान बावदों। आसाम बिधान सभा बिसायख'थि 2026आव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC ओनसोलनि देरहासारनाय NDA बिजाथिफोरखौ क'क्राझारनि बड'फा हारिमुआरि कमप्लेक्सआव मान बावनाय जायो। बे हाबाफारिखौ गोदानै सायख'जानाय थान्दैफोरखौ बिधान सभा बिसायख'थियाव जाफुंसारनायनि थाखाय मान बावनो थाखाय खुंनाय जादों। BTC ओनसोलाव NDAनि गोख्रों दिन्थिफुंनायखौ फालिनो थाखाय दैदेनगिरि, दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरा बे हाबाफारियाव ज' जादों। हाबाफारियाव दैदेनगिरिफोरा देरहासारनाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ साबायखर बावहरो आरो देरहानायखौ बड'लेण्डनि थाखाय गोग्गाथाव बुब्लि होननानै फोरमायो। बे जथुम्माया NDA सरकारनि सिङाव BTC ओनसोलाव खौसेथि, गोजोन आरो सोलिबाय थानाय दावगानायनि गोनांथिखौ फोरमायो। दैदेनगिरिफोरा फोथायनाय फोरमायदों दि गोदानै सायख'जानाय थान्दैफोरा सुबुंफोरनि गासै जौगानाय आरो जौगाखांनायनि थाखाय खामानि मावगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ आसामनि नगावआव 32 मोसौ हमदों, 2 सिखाव फालांगिरिखौ खादों। बृहस्पतिबारखालि नगाव जिल्लानि रुपहि ओनसोलाव सिखाव फालांगि होबथानाय अपारेशननि गेजेरजों आसाम पुलिसआ 32 मोसौ आरो 2 गारिफोरखौ जब्द खालामो। अपारेशननि समाव 2 सिखाव फालांगिरिफोरा जाथायथिलिनिफ्राय खारखोमानो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला मोसौफोरखौ रुपहिनि सैदारियानिफ्राय आयेन बेरेखायै बांलादेश फारसे लांनाय जादोंमोन। टि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै मावख'गिरि सुरज दत्तनि दैदेननायाव रुपहि हाट पुलिस थानानि मोनसे हानजाया गारिफोरखौ हमनानै मोसौफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ खारखोमानाय 2 दायनिगिरिफोरखौ फारुक आरो मुस्ताफा होननानै सिनायथि होदों, नाथाय गारिनि सालायगिरि वासिम आक्राम आरो हेन्डीमेन सलमान आलीखौ सोंनाय फिननायनि थाखाय खायो। NL01M 0791 आरो AS12CC 1889 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय जब्द खालामनाय गारिफोरखौबो पुलिसनि आवथायाव लानाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदों दि खारखोमानाय दायनिगिरिफोरखौ संदाननो आरो अपारेशननि आन्दोआव थानाय गिदिर सिखाव फालांगिनि नेटवर्कखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ PM मदिआ 12 मे खालि आसाम CMनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लागोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 12 मे खालि गोदान आसाम सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय थियारि जादों। मानोना BJP दैदेननाय NDAआ हादोरसायाव फारियै 3थि खेबनि थाखाय सरकार दानो थियारि जादों।
सरकार दानायनि रड मेपखौ फोसावनानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि गुवाहाटीयाव 10 मे खालि जानो गोनां BJP लेजिस्लेचार दोलोनि जथुम्मानि उनाव बे हाबाफारिया मावख'आरि महरै जागायगोन। शर्मा बिथाङा मिथिहोयो दि BJP आयेन आफादनि जथुम्माया मिरु नोजोरगिरि JP नड्डा आरो हारियानानि गिबि मन्त्रि नायब सिंह सैनीनि नुजाथिनायाव जागोन। लेजिस्लेटिभ दोलोनि दैदेनगिरि सायख'नायनि उनाव बे थिरांथाखौ NDA लेजिस्लेचार दोलोआ गनायथि होगोन, जेराव BPF आरो AGP बादि लोगो हान्जाफोर दंफायो। बिथाङा बुंबावो दि नेमखान्थिफोरा जोबखांनायनि उनाव MLAफोरनि मोनसे थान्दै हान्जाया गोदान सरकार दानायनि दाबि दैखांनो थाखाय रायजो बेंगिरिखौ लोगो हमगोन। बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ गुवाहाटीनि खानापारायाव थानाय भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ आजिरा मोननाय IPS अफिसारनि बिसिखौ हायद्राबादनि न'आव बुथारनाय हालोदाव मोननाय जादों। सासे आजिरा मोननाय IPS अफिसारनि बिसिखौ शुक्रबारखालि हायद्राबादनि गोजौ थाखोनि जुबिली हिल्स ओनसोलाव थानाय गावनि न'आव बुथारनाय हालोदाव मोननाय जायो, जायनि जाहोनाव पुलिसनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागायदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जिउ खोमानांनाय सुबुंखौ 62 बोसोर बैसोनि तनुजा राय होननानै मिथिनाय जादों, जाय आजिरा मोननाय IPS अफिसार बिनय रन्जन रेनि बिसिमोन, जाय अन्ध्र प्रदेश केडारनि बारग' डाइरेक्टर जेनेरेल रेंकनि मावख'गिरिमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया शुक्रबारनि फुंबिलियाव प्रशासन नगराव थानाय बिथांमोननि बांथाला न'आव जादों। पुलिसआ सन्देह खालामदों दि न'आव खामानि मावनाय सासे नखरारि हेफाजाबगिरिजों खामानि मावग्रा नेपाली हान्जाया बे दायाव लोब्बा थानो हागौ। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिया न'निफ्राय बेसेनगोसा बेसादफोर लानानै खारखोमानायनि सिगां भुगिनांनाय सुबुंखौ गोदोना सेथेनानै बुथारदों। जाथाय जानाय समाव बिनय रन्जन रायआ जायगानिफ्राय गोजानाव दंमोन आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा बिल्डिंनि गुबुन थालायाव दंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। हायद्राबादनि पुलिस कमिशनार सिबि आनन्दजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरा जाथाय थिलिखौ नायहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। दायनिगिरिफोरखौ संदाननो थाखाय पुलिस हान्जा दानाय जादों आरो खाथि खालानि CCTV फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा फोथायनाय फोरमायदों दि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनाय जागोन। द'थि खौराङाव दङ धुब्रियाव बिल्डिंनिफ्राय गोग्लैना सानै मावदांसाफोरनि जिउ खहा, सासेया गोब्राब। मोनसे दुखुनांथाव जाथायाव बृहस्पतिबारखालि आसाम धुबुरी जिल्लानि थामथाला बिल्डिंनिफ्राय गोग्लैना सानै मावदांसाफोरा जिउ खोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया बे समाव जायो जेब्ला मावदांसाफोरा मोनसे कन्स्ट्राक्शन साइटआव खामानि मावगासिनो दंमोन। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ अफजल हुसेन आरो आजिजुर शेख होनना सिनायथि मोननाय जादों। गोग्लैनायाव सानैबो गोब्राबै जोखोम जायो आरो उनाव देहा फाहामथायनि उनावबो जिउ खोमायो। बे जाथायाव जोखोम जानाय गुबुन सासे मावथिखौ दासान्दि देहा फाहामसालियाव गोब्राब हालोदाव फाहामथाय नागासिनो दं। जाथायनि उनाव पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। लुनाय जायगायाव जानो हाथाव सांग्रांथि आरो रैखाथिनि गोरोन्थिफोरखौ नायबिजिरनो थाखाय बे केसजों लोब्बा लाखिनानै FIRबो होनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया जिल्लानि लुनाय जायगाफोराव खामानि मावग्राफोरनि रैखाथिनि राहाफोरखौ लानानै जिंगासिदों। स्निथि खौराङाव दङ पाटनायाव TRE 4.0 गोबाव जानायनि थाखाय फोरोंगिरि बिजाथिफोरा हेंथा होदों। बिहार पाब्लिक सार्भिस कमिशन BPSC फोरोंगिरि थिसनथाइ आनजाद TRE 4.0 नि फोसावथाइ फोसावनायनि दाबिजों शुक्रबाराव पाटनायाव रोजा रोजा फोरोंगिरि साख्रिनि बिजाथिफोरा धर्ना होयो। सोमावसारगिरिफोरा पाटना कलेजनिफ्राय डाक बांला चौराहा फारसे हानजा सुरदोंमोन आरो थिसननायाव गोबाव जानायनि हेंथायै स्लगान होदोंमोन। सोमावसारनायनि समाव दुंहाव जानायनि उनाव पुलिसआ गान्धी मैदाननि साखाथियाव सोमावसारगिरिफोरखौ होबथायो। गोबां बिजाथिफोरा अजद होदों दि पुलिसआ होंगो दोंगोखौ होखारनो थाखाय लाठिजों चार्ज खालामदों। फारसेथिं मावख'गिरिफोरा दाबि खालामदों दि थासारिखौ सामलायनो थाखाय एसेल' बोलो बाहायनाय जादों। सोमावसारगिरिफोरा बुंदों दि TRE 4.0 फोसावथाया एप्रिल दानाव जानो हागौमोन, नाथाय दासिमबो फोसावनाय जायाखै। बिथांमोनहा सरकारनिफ्राय थाबैनो राहा लानो दाबि खालामदों आरो जुदि थिसननायनि खामानिया गोबाव जाबाय थायोब्ला गिदिर हेंथा सोमावसारनो हागोन होनना हुमखि होयो।
सोमावसारनायनि जाहोनाव पाटनानि गोबां जायगाफोराव हान्था-मेलानि जेंना सोमजिदों। बिबानगिरिफोरा खोथा होदों दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे समाव जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।